फंबायखौ जोंनि जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय जेसि नार्जारि खोब उन्दै बैसोआवनो सासे मुंदांखा देंखोगिरि जानो हाबाय फंबाया दा बिथाङा जोंनि जौसाङाव गाखोफैगोन जेसि नार्जारि आरो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय गोथार नैबे लाइजामा माबोरै दं रायजोफोर बयबो मोजाङै दङ ना जायखिजाया बयबो आंजों रंजाफानो रेडि दा नोरै नालाय गेजेर नालाय दे समखौ बारा लेट खालायला टाइमाबो जाबायानो जायखिजाया लोगोसे आंजों लोगोसे बयबो रंजाफागोन होननानै आसा थाबाय सेंग्राफोर रेडि दा खालि सेंग्राफोरखौल' नुयो सिख्लाफ्रालाय दे सेंग्राफोरनि फेभरेट गान आंनि फार्स्ट गानमोन आरो बेनो मा गानमोन गोसोआव दंखायो ना लोगोसे बयबो मोसाफाबानो जाबाय दे थाफै नोंखौ नेगासिनो दङ नोंनि लोगोफ्रा सुबुंसार ब्रह्म गौतम ब्रह्म नोंथांमोना अबा